आसाम राज्योआव गिबिसिन आइजो फायार इन्जिनियार महरै शिवांगी सनवाला जानो हादों होननाया नंखाय। Shivangi Sonowal होननाय clearly mentioned दङ नर्थ इस्टनि फर्स्ट फिमेल फायार फाइटार होननानै। बेखौ आङो रं होननो नागिरो खारन आङो बे प्रेक्टिसाव लास्ट 2023 निफ्रायनो आं बे प्रेक्टिसाव दङ। एक बोसोर आङो सेफ्टियाव दंमोन, खिन्थु बिनि उनाव आङो शिफ्ट जानानै एज ए फिमेल फायार फाइटार आङो इन्डास्ट्रियाव प्रेक्टिस खालामगासिनो दङ। आसाम एबा सा सानजा भारतनि तिनसुकिया जिल्ला दांगिरी गामिनि शिवांगी सनवाला नागपुरनि नेशनेल फायार सार्भिस कलेजनिफ्राय B.Tech गिबिसिन आइजो फायार इन्जिनियार जानो हादों होननाया नंखाय होनना दाबि दिखांदों पद्मी मुसाहारिया। बेयो NFSC नागपुर जायखि होम मिनिस्ट्रिनि आन्डारनि मोनसे प्रिमियार कलेज, बेनिफ्राय फायार इन्जिनियारिं डिग्री लानानै दा फार्स्टआव बे जादों कि बे CMनि जे अफिसियेल हेन्डल्स पर्टल्स दङ बेयाव हेडलाइना ओंखारदोंमोन शिवांगी सोनवाल एज फर्स्ट फायर फाइटर बा फायर इन्जिनियर फ्रम NFSC नागपुर, qualifying from NFSC नागपुर, belonging from आसाम डोमिसाइलनिफ्राय फर्स्ट फिमेल फाइटर फायर इन्जिनियर। किन्तु बेखौ फार्दार मिडियायाव बेयो कम्युनिकेट जागासिनो बा नेक्स्ट बिनि जे पोस्ट ओंखारदों आरो अफकर्स अफिसियेल हेन्डल्स मिनिस्टार्सफोरनि बेखौ मास फलोइं थायो बिसोरनि हेन्डल्सआव, बेयाव अफिसियेलि ओंखारनाय माने बयबो फरायो। बेयो मा खालामगासिनो मोनसे मिसकमिउनिकेसन खालामगासिनो कि आसामनिफ्राय आवगोलाव रावबो फिमेल फायार फाइटार ओंखाराखै होननानै। आं आवगोलाव ओंखारग्रोनाय आरो बिनि उनाव आङो मेरला हिनजावफोरखौ गाइड खालामदों आंनि कलेजनिफ्रायनो बा बेलेग गुबुन कलेजनिफ्रायनो। नंगौ, बावैसो सान सिगां आसाम तिनसुकिया जिल्ला दांगिरी गामिनि शिवांगी सनवाला नागपुरनि नेशनेल फायार सार्भिस कलेजनिफ्राय B.Tech गिबिसिन आइजो फायार इन्जिनियार जानो हादों होनना खौरां बिजों एबा समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबां गोसारदोंमोन। नाथाय बे खौरां बिजों एबा समाजारि बिजोंनि गेजेरजों गोसारनाय बाथ्राखौ नंखाय होनना दाबि दिखांदों चिरां जिल्ला बेंटल गेट समायना नोगोरनि धनुराम मुसाहारि आरो डली मुसाहारिनि फिसाजो पद्मी मुसाहारिया। मानोना आसामाव गिबिसिन आइजो B.Tech इन फायार इन्जिनियारखौ राजीव गान्धी प्रौद्योगिकी विश्वविद्यालय इउनिभार्सिटी अफ टेक्न'लजी अफ मध्य प्रदेशनिफ्राय 2023 मायथाइयावनो आं जानो हादों होनना बुंथिदों पद्मी मुसाहारिया। आरो पद्मी मुसाहारिया दुलियाजाननि अइल इन्डिया लिमिटेडआव सिनियर फायार इन्जिनियारनि खामानि मावगासिनो दं होननाबो फोरमायो। आङो चिरां जिल्लानिफ्राय आं 2023 आव फायर टेक्न'लजि एन्ड सेफ्टि इन्जिनियारिं ग्रेजुवेसन खालामदोंमोन इन्स्टिट्युट अफ इन्जिनियारिं साइन्स इन्दौर मध्य प्रदेशनिफ्राय। बिनि उनाव आङो थ्रु केम्पास प्लेसमेन्ट जयपुर एयारपर्टआव एभिएशन सेफ्टि टेक्निकल एयार साइड टीमजों आङो एक बोसोर मावदों। बिनि उनाव आङो फरायनायखौ गाराखैमोन, आङो नाजादोंमोन मोनसे सिकिउर जब बा न'नि खाथियाव बा आंनि जे ड्रिम दंमोन टु गेट अ प्लेसमेन्ट इन हाइड्र'कार्बन सेक्टर, जेखौ आं फरायबाय थानाय समाव टारगेट खालामदोंमोन। आं मोनसे हाइड्र'कार्बन सेक्टराव फायार सार्भिस टीमजों सार्भ खालामनो थाखाय फर फायार सेफ्टि, बेखौ आङो नाजाबाय थादों साख्रि मोननायनि उनावबो। बेनि थाखायनो आं फरायनायखौ गाराखै। आङो 2024 आव अल अभार इन्डिया जे परिखा जादोंमोन फर फायार सार्भिस डिपार्टमेन्ट बा फायार सार्भिस सेक्सन, बेयाव सिनियर इन्जिनियारनि जे पोस्ट ओंखारदोंमोन बेयाव आङो एग्जामाव मोनसे सिट सिकिउर खालामनानै दा आङो प्रेजेन्टलि फायार इन्जिनियारनि हिसाबै आङो अइल इन्डिया लिमिटेडआव मावगासिनो। आरो लोगोसे आङो अइल इन्डिया लिमिटेडआव आङो फर्स्ट फिमेल फायार फाइटार बा फायार इन्जिनियार होनजायो अल अभार इन्डिया, अइल इन्डिया लिमिटेडनि आन्डाराव। आरो आङो 2023 आवनो ग्रेजुवेट जानाय। बिनि उनाव मेरला सिख्लाफोरा जाय पारसिउ खालामनो नागिरदोंमोन केरियार अपरचुनिटिसफोरखौ डिसकभार खालामदों, मिथिनो फैदों फायार सार्भिस बा बेबायदि मोनसे केरियार अपरचुनिटि थायो होननानै, बिसोरो आंनिफ्राय माने गाइडेन्स लानानै बिसोरो आंनि कलेजाव उनाव जइन खालामनाय जादों। आरो दा आङो अइल इन्डिया लिमिटेडआव एज ए फायार इन्जिनियार फर्स्ट फिमेल फायार फाइटार अफ अइल इन्डिया लिमिटेड आं बे हिसाबै दा साख्रि मावनाय जागासिनो। दा इस्युआ बे जादों कि दा रिसेन्ट इयार 2026 आव सासे सिख्ला शिवांगी सनवाल होननाय, बेयो NFSC नागपुर जायखि होम मिनिस्ट्रिनि आन्डारनि मोनसे प्रिमियार कलेज, बेनिफ्राय फायार इन्जिनियारिं डिग्री लानानै फैदों। दा फार्स्टआव बे जादों कि बे CMनि जे अफिसियेल हेन्डल्स बा पर्टल्स दङ बेयाव हेडलाइना ओंखारदोंमोन शिवांगी सोनवाल एज फर्स्ट फायर फाइटर बा फायर इन्जिनियर फ्रम NFSC नागपुर, qualifying from NFSC नागपुर, belonging from आसाम डोमिसाइलनिफ्राय फर्स्ट फिमेल फायर फाइटर फायर इन्जिनियर।
खिन्थु बेखौ फार्दार मिडियायाव बियो कमिउनिकेट जागासिनो बा नेक्स्ट बिनि जे पोस्ट ओंखारदों इभेन मोनसे मिनिस्टार जोंनि आसामनि सासे गिदिर मिनिस्टारनि जे ससियेल मिडिया पर्टेल दङ अफिसियेल हेन्डेल बेयाव बियो पाब्लिसाइज जादों कि बियो आसामनि बा नर्थ इस्टनि बेयाव क्लियारलि मेनसन दङ नर्थ इस्टनि फार्स्ट फिमेल फायार फाइटार होननानै बेखौ आङो रं होननो नागिरो खारन आङो बे प्रेक्टिसाव लास्ट 2023 निफ्रायनो आं बे प्रेक्टिसाव दङ एक बोसोर आङो सेफ्टियाव दंमोन खिन्थु बिनि उनाव आङो शिफ्ट जानानै एज ए फिमेल फायार फाइटार आङो इन्डास्ट्रियाव प्रेक्टिस खालामगासिनो दङ आंना बेनो कि बिनि आवगोलावबो जोङो ओंखारनानै माने इन्डास्ट्रियाव एज ए फिमेल फायार फाइटार जोङो प्रेक्टिसाव दङ मा खारनाव बेबायदि जादों बेखौ होनजायो कि बेनि न'आव जे थांनानै इन्टारभिउ होनाय जादों बेयो इन्टारभिउआव NFSC नागपुर बेखौ मेनसन खालामनाय जादों फार्स्ट फिमेल फायार फाइटार फ्रम NFSC नागपुर क्वालिफाइ खालामनाय होननानै आसामनिफ्राय खिन्थु बेनि जे हेडलाइन्सफ्रा होनाय जादों जेखौखि मानसिफ्रा मेनलि फरायो जेखि पाब्लिसाइज जायो हेडलाइन्स मेनलि बेयाव बिसोरो मेनसन खालामदों कि NFSC नागपुर नङा बिसोरो मेनसन खालामदों फ्रम आसाम आरो अफकर्स अफिसियेल हेन्डेल्स मिनिस्टार्सफोरनि बेखौ मास फलोइं थायो बिसोरनि हेन्डेल्सआव बेयाव अफिसियेलि ओंखारनाय माने बयबो फरायो बेयो मा खालामगासिनो मोनसे मिसकमिउनिकेसन खालामगासिनो कि आसामनिफ्राय आवगोलाव रावबो फिमेल फायार फाइटार ओंखाराखै होननानै आं आवगोलाव ओंखारग्रोनाय आरो बिनि उनाव आङो मेरला हिन्जावफोरखौ गाइड खालामदों आंनि कलेजनिफ्रायनो बा बेलेग गुबुन कलेजनिफ्रायनो आङो सिनायनाय सानै साथामसो हिन्जाव दङ जाय बिनिफ्राय आवगोलाव ग्रेजुवेट जानाय दङ बिसोर आंनि टाचावबो दङ आरो बिसोर इन्डास्ट्रि प्रेक्टिसाव दिनै फैबाय टाटा बेबायदि जिंदल स्टिल बेफोरजों मावनाय दङ दा आरो आं दा एट प्रेजेन्ट आंनो निजे 2 बोसोर जाबाय कमप्लिट जाबाय आङो अइल इन्डिया लिमिटेडआव मावगासिनो आरो जोङो बेयाव नट अनलि इन्डास्ट्रियेल फायार बा इमारजेन्सि बा एक्सप्ल'जन हेन्डेल खालामो जोङो लोगोसे जोङो पाब्लिक फायारबो हेन्डेल खालामो फर पाब्लिक सार्भिस जोङो बेयाव मानि लक सोरबानि पाब्लिक एरियायाव माबा हाजार्ड जादों माबा मोनसे अराउन्ड लाइक सेफ्टि हाजार्ड ओंखारदों फायर रिलेटेड बा एक्सप्ल'जन माबा मोनसे बेबायदि केस जादों एगजाम्पल जोंनि खारसांनि ब्ल'आव जेखि 1 मास सोलिदोंमोन बेयावबो जोङो लागिनानै दंमोन आङो आंनि मेल कलिग्स जेखि फायार डिपार्टमेन्टआ मोनसे मेल डमिनेन्ट डिपार्टमेन्ट जों फरायनायावबो जेरै जों फरायगासिनोमोन बियो बिराद प्रिभिलेन्टमोन इट वाज भेरि भिजिबल टु मी बियो मोनसे मेल डमिनेन्ट डिपार्टमेन्ट बाट जोङो फिमेल जे आंनि कलिग्स दङ बा आं जोङो बेखिनि बोसोराव शोल्डर टु शोल्डर जोंनि मेल कलिग्सफोरजों मेरला फायार इन्सिडेन्ट्स वगैरह प्रेक्टिसाव हेन्डेल खालामबोनाय दङ बेनो आंना स्टेटमेन्टआ कि शिवांगी सोनवाला आसामनि बा नर्थ इस्टनि फार्स्ट फिमेल फायार फाइटार बा फायार इन्जिनियार नङा बिनि आवगोलबो गुबुन हिन्जावफोर ओंखारबोदों आंनो निजे 2023 आव ग्रेजुवेट जाबोदों दा बिथांनि बेबायदि माखासे दङ इनफरमेसन ओंखारनायनि खेत्रआव नोंथांनि पार्सनेलि माबा मोनसे क्रिएट जादों आंनि पार्सनेलि जों बयबो मिथिगौ दानि दिनाव सोरबा जुदि माबा मोनसे सार्च खालामनोबा मा खालामो बे माबाया गुगल खालामो राइट दा गुगलनि सार्च इन्जिना हाउ माने ट्रिगार माबोरै बियो वर्क खालामो नोंना जे हेडलाइन्स थागोन मागोन बिनिफ्राय बियो मोनसे जेस्ट बहनगोन आरो नोंनो रिजाल्टेन्ट होगोन पार्सनेलिथ' इट विल गिभ मी अ केरियर इम्पेक्ट एन्ड दोज हु ग्रेजुवेटेड आवगोलाव ग्रेजुवेट जादोंमोन खारन बियो मोनसे टेगलाइन थाबाय कि बियो एन्टायर नर्थ इस्ट बा आसामनि फार्स्ट होननानै केरियर इम्पेक्ट बयबो जोङो हार्डवर्क खालामदों जोङो माने आवगोलाव नट अनलि हार्डवर्क जोङो फरायनायाव हार्डवर्क प्लास जोङो इन्डास्ट्रि प्रेक्टिसावबो मेरला माने बेबायदि बिकज फायार फाइटिं इज वाट नों बेयाव नोंनि लाइफखौ केयार खालामा इउ आर जास्ट जम्पिं अफ इन अ हाजार्ड नोङो बेयाव मा खालामगासिनो नोङो सामनेवालानि केयार खालामदों नोङो बेयाव नोंनि बेनिफिटनि थाखाय माबाया नोङो इरेसपेक्टिभ अफ युवर सेफ्टि नोङो सार्भ खालामगासिनो टुवर्ड्स पाब्लिक आरो नोंनि जेराव नोङो माने अर्गेनाइजेसनाव प्रेक्टिस खालामगासिनो स' अल दोज हार्डवर्क बे बोसोर बोसोर हार्डवर्क खालामनाया बियो मोनसे नल जागोन आरो प्लास बियो मोनसे रं इनफरमेसन पाब्लिकनि सिम थांगोन आरो सोरबा जुदि गाबोन सार्च खालामगोन सोरमोन आसामनि बा नर्थ इस्टनि फिमेल फायार फाइटारा बे जि पस्ट दङ बे जि हेडलाइन्स दङ निउस मिडियानि जे हेडलाइन्स दङ बेफोरो बे सार्चखौ मा खालामगोन माने इम्पेक्ट खालामगोन देन पिपल विल हेभ दिस रं आइडियोलॉजी कि आसामनि फार्स्ट फिमेल फायार फाइटारा शिवांगी सोनवाल so that wrong media communication but publicity I am not supporting that so सावनि जाहोना बेनो कि आङो जेला आङो सेफ्टियावमोन खारन सेफ्टियाबो फायारनि मोनसे पार्ट
आंना अलवेज आंना मोनसे ड्रिम मोनसे आङो फायार सार्भिस बिकज आंनि फादाराबो फायार सार्भिसावनो मावबोनाय आंना अलवेज मोनसे टारगेट मोनसे आङो फायार सार्भिसखौनो सार्भ खालामनो फर ससियेल कज आङो हेला सेफ्टियाव होजादोंमोन आङो केम्पास प्लेसमेन्टआव आङो एभिएसन सेफ्टि जेखि आंनि ड्रिम जब नङामोन बा आंनि ड्रिम केरियार नङामोन बेयाव आं थांनानै दं खिन्थु कम्पानिनि पलिसिया बे जायो कि जोङो 1 इयार नङाबा जेरावबो ओंखारनो हाया बेखायनो आङो 1 इयारनि उनावसो आङो फार्स्ट एग्जाम होदों आरो बेयावनो अल अभार इन्डियानि एग्जामाव आङो मोनसे सिट बेक खालामनानै आं बेयाव फैफिनदों बेयो आंनि ड्रिम केरियारमोन आं बेखौ मोनबाय दा आंना बे टाइमाव जेला आङो ग्रेजुवेट जादों आं बेफोराव माने बारा फोसावसारनायाव बारा माने इन्टेन्सिफाइ खालामाखै खारन हेला आंना टारगेटआ बेनोमोन कि आं माबोरै मोनसे बेबायदि आंनि ड्रिम केरियार जेराव आंखि फायार सार्भिसनि थ्रुयै पाब्लिक सार्भिस होनो हायो बेखौ आं माबोरै सिकिउर खालामनो हायो बेखायनो आं बारा बेफोराव ओंखारसावाखैमोन आरो आं बेबायदिखि आं बारा पाब्लिसाइज खालामनायाव माने माबाया आङो खालि बेमोन कि आङो हार्डवर्क आरो खालामनो आरो आं फरायनायाव बे टाइमाव खारन आं एग्जामबो होबावगासिनोमोन बेखायनो आं बेफोराव बिजि दंमोन बेखायनो आं एफा बेबायदि मिडिया पाब्लिसिटि बेबायदियाव आं ओंखारसावाखैमोन हेला आङो बेनो अपिल खालामो कि जुदि इन केस माबा मोनसे लिरदों बा माबा मोनसे स्टेटमेन्ट होदों इन फ्रन्ट गभर्नमेन्ट बा माबा मोनसे मिडियानि आवगोलाव बे बुस्थु कि बियो एनएफएससि नागपुर जेखि मोनसे कलेज फायारनि बेनिफ्राय फार्स्ट आसामनिफ्राय फिमेल फायार इन्जिनियार फायार फाइटार हिसाबै ओंखारदों बे एनएफएससि नागपुरनिफ्रायसो फार्स्ट बेखौ बियो मेनसन खालामथों बा जायखि बेखौ पाब्लिसाइज खालामदों बिसोरो बेखौ क्लियारलि मेनसन खालामथों नट दिस कि बेयो आसामनिफ्राय बा नर्थ इस्टनिफ्राय फार्स्ट होननानै बे बुस्थुआ मोननैबो कमप्लिट डिफरेन्ट बेयाव नोङो स्टेटनिफ्राय मोनसे फार्स्ट टार्म लानाय जायो बेनि पाब्लिसिटि कि नोङो आसामनि फार्स्ट बेयो कमप्लिटलि डिफरेन्ट आरो नों मोनसे कलेजनिफ्राय फार्स्ट बे मोननै बुस्थुआ कमप्लिटलि डिफरेन्ट